हेल' लोगोफोर, आंनि दा बे समाव नोंथांमोननो जोंनि न' खाथिनि स्कुलाव सरस्वती फुजाखौ माबायदि फालिनो नागिरदों आरो माबायदि साजायदों नोंथांमोननो देखायनो थांगासिनो लोगोफोर। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ। लोगोसे भिडिअखौ नायना मोजां मोनबा लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव लोगोफोर। थारमाने आं बेखौ एक्सट्रा साउन्ड डाबिं खालामना होनाय जाबाय। थारमाने बेहाय दामनाया कपिराइट ओंखारो नालाय, बेनि थाखायनो आं एक्सट्रा भइसखौ डाबिं खालामना होनाय जाबाय आरो लोगोफोर ना। बिदिबा नोंथांमोना नायलांबाय थादो माबायदि साजायदों, आं देखायलांनो सेस्था खालामबाय थानोसै।